दावबायनो आरो रंजानाय लानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनो थांगासिनो बाथौ खेराइ फेमिलि मुंनि मोनसे रिजर्ट। चिरां जिल्लानि साम्फा दालां खाथि सामथाइबारियाव 30 नं माहारियारि राजा लामा सेराव गोदानै बानायनाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ फैगौ गोदान बोसोर 2022 मायथाइनि 1 जानुवारि खालि बेखेवगोन। बे रिजर्टखौ बेखेवनायनि लोब्बायैनो 1 जानुवारिनिफ्राय 7 जानुवारिसिम निउ इयार सेलेब्रेसन खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा गोदान बोसोरनि मुङै रंजानाय लानो गोसो बिथांमोनहा 30 नं माहारियारि राजा लामा सेर सामथाइबारियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बाहागो लाफैनो हागोन। सासे सुबुङा 500 रांनि कुपन लानानै बायदि बायदि खाबुफोर जेरै फिफा डेन्स, डीजे नाइट, लकेल आर्टिस्ट, एसबी प्रडाक्शन डेन्सखौ नुनो मोननायजों लोगोसे कमप्लिमेन्टारि बुफे डिनारनि खाबु मोननो हागोन। बाहागो लानायनि समा मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम सोलिगोन।